যেনেকুৱা ধৰণৰ হাগ্ৰামা ডাঙৰীয়া কথা কয় তেওঁ আমাৰ বড়ো জাতিৰ চকুৰালি হ'ল যে হাগ্ৰামা ডাঙৰীয়াক আজি কাৰ লগত কম্পেয়াৰ কৰা যায় দেখা গৈছে এইটো বড়ো জাতিৰ আমাৰ চকুৰালি खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनैनि समाव आङो बिपिएफ पार्टीनिफ्राय सासे आइजोआ गामि गामि हाबनानै बहाबा मानसिफोरखौहाय फुस्लायगासिनो दङ बिनि सायाव जोङो सावरायगोन नैबे आइजोआ। नैथियाव आरोबाव सासे गैजायै सुबुं बिनि सायावहाय अरुणोदय होयैनि खोथाखौहाय नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। थामथियाव हितेश बसुमतारिया इउपिपिएलआव फैनानैहाय मा हास्थायदों बेनि सायाव जोङो सावरायलायगोन। जोबनायाव जोङो रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल पार्टियाव फैनानै बिपिएफआव थांफिननाय खाम्फा बरगयारिया रायजो राजाफोरखौहाय मा थगायनो नागिरदों बिनि सायावबो जोङो सावरायगोन। लोगोसे बिपिएफ पार्टिनि 2 लाख रां होनाया बेयावहाय बेसेबां माबायदि सुबुङा मानसिफ्रा फैसा मोनदों बेखौ नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय अडिअ रेकर्डनि गेजेरजोंबो खोनाखाबाय। बिनि सायावबो जोङो ससे भिडिअखौ खोनासंनानै सावरायलायगोन। बे समाव खोनासंग्रोदो गिबिसिनथारावनो नोंथांमोना बिपिएफ पार्टिनि लाइमोन गांखंनिफ्राय सासे आइजोआ किसमि बसुमतारि ना कुसमि बसुमतारि बिनि नोंथांमोना भिडिअखौ ससे खोनासंदो। Dari mundur pulang coba. Dari mana yang berkebab jagung sehari? Aku dua kena. Itu deh. Oh, kali mah. Wah, बेसेबां गियाननि लाइमोनफोर दङ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय। जेरैबायदि गोसो बेबायदिनो गुबुनफोरखौबो गावबायदि खालामनो नागिरनाय जोङो नुनो मोनदों। बिपिएफ पार्टिनि नंथारै बाथारै थगायनानैहाय थाखा जाग्राफोरनि गेजेरावहाय रायजो राजाफोरखौबो फिदिंनाय, गाव मोनजाब्लानो गुबुनखौबो मोनजानाय बायदि सानग्रा बिसोरबायदि हिनजावनि आखल आखुखौहाय नोंथांमोना मोजाङै सिनायनानै ला। बे समाव खोनासंदो सासे दुखुथिया आइजोआ मा बुंदों। बिपिएफनि मानसिफोर दानबाय, मोनबाय थाग्रा मोनजाबाय थाग्राखौनो दानना होबाय नालाय रांजि मानसिखौ बिदि खालामनो सावनांगोन थाबनांगोन। न'आबो जिरां फालां जाजोब्बाय, गरमेन्टनि गंसे मोनदोंमोन फिसाला थानो ना आंसो थानो जाबाय। न'आनो जिजोब्बाय, इन्जुरानो गैला, प्लास्टिक होथेजोबनाय गोजा। मानसिफ्रा खुसि मोनदों, रंजादों। जा उदै देरगोनबो आंनि अरुणोदयखौ दानना जानाया रांजि मानसिनि फिसाइ गैयै रांजि मानसिनि थाखा फैसाखौ दाननानै दस्र होना जानाया। न'आबोहाय थाबनांगोनबो सावनांगोन जेनगोनबो बिसोर। खोनाबाय दा रायजोफोर, अरुणोदयखौहाय सिगांनिफ्रायनो मोनबाय थाग्राफोरनिखौनो दाननानै होदों। बिसोरबायदि बुरै बैसोनि आइजोनिखौ मानो दाननानै होनांगौ नोंथांमोनाबो सिन्था खालामलाय। निश्चय सावा नांगोन रायजोफोर। बेल' नङा, गोबां दङ बेबायदिनो गैयै रान्दि न'खरफोरनिखौनो दाननानै होनाय। सिगांनि समाव मोनबाय थानाय बे मोनबाय थानायफोरखौनो मानि खारनै दाननानै होनांगौ? दानना होनो नाङा। मानसि नायनानैहाय जुदि दाननानै होयोब्ला बे दस्रा खोथा बियो। जायफ्रा धोनिखा गोनां गिदिरखा, जायफ्रा साख्रि बाख्रि गोनांखा, बिसोरबायदिनि अरुणोदयखौ दाननानै होयोब्लाबो नो प्रब्लेम। नाथाय बिसोरबायदि अबस्था गैथारै बोराय बुरै बैसोनि आरो गोरिब न'खरनि गैयै न'खरफोरनिखौहाय
गामिनि मेम्बार चेयारमेनफ्रा दाननानै होनो नाङा बेयो मोजां नङा ना गोरोन्थि नामा आंनि बुंनाया रायजो राजा नोंथांमोन सिगांनि समाव मोनबाय थादोंमोन बेस्राफोर दाननानै होफेरजायाखै नाथाय बे समावहाय बिपिएफ पार्टी फैनाय लोगो लोगो बिसोरनि अरुनदया दानजाबाय जों बेबायदि नुनो मोनदों रायजोफोर बे समाव खोनासंदो हितेश बसुमतारीनि पार्टनारफ्रा मा बुंदों ससे खोनासं ৰিকুৱেষ্ট কৰোঁ আৰু মই আজি আপোনালোকৰ মাৰফতেদি মই স্পষ্ট আকাৰে ক'ম যদি আমি বিচাৰা যদি পাৰ্টি আজি আমাক মানে হাইকমাণ্ডে শ্বেয়াৰ নকৰে তেতিয়াহ'লে মই আজি দলত মানে ৰিজাইন দিম থেংক ইউ ধন্যবাদ বেলেগ কেণ্ডিডেট দিলে ৰাইজৰ যদি মনোপুত নহয় সেইটোতো জানেই তাৰ মানে UPPL হাৰিব আৰু অন্য দলৰ প্ৰাৰ্থীৰ ইয়াত প্ৰক্ষেপ কৰিলে তেওঁ হাৰিব এইটো বেলেগ দলৰ বুলি নহয় UPPL দলৰ কোনোবা যদি প্ৰাৰ্থী দিয়ে তেওঁ খাতাটো নিশ্চিত হিতেশ বসুমতাৰী আৰু ইয়াৰ বিকল্প হিচাপে তেওঁ মানে এটা মানে ৰাস্তা ল'বলৈ বাধ্য হ'ব ৰাইজেও বাধ্য হ'ব BPF पार्टी होनबाथाय सेलायलायनाय गाद्दि सेलायलायनायनि अनगा BPF पार्टीयावहाय जेबो साननाय गैया हितेश बसुमतारीया सोरमोन रायजोफोर हितेश बसुमतारीनि बेकग्राउन्डआ मा हितेश बसुमतारीया जाहैबाय BPF पार्टीनिफ्राय फैनाय UPPL पार्टीयाव हाबफैनाय दा बिनि जायफ्रा सापर्टार्सफोर बिसोरो गासिबो BPF निनोखा UPPL नि नङा बेनिखायनो 42 बियाब मुसलपुर ओनसोलावहाय आङो बेखौसो बुंनो सानदों जाय मानसिया UPPL पार्टीनिनोखा सिगांनिफ्रायनो UPPL खा बेनोनो टिकेटखौ हो नोंथांमोना खोनाखाबाय हितेश बसुमतारीनो जुदि टिकेट होआब्ला बिसोरो पार्टी एंगारनो हो पार्टी BPF नि थांखियानो बेनोखा बिबान मोनाब्लानो पार्टी एंगारनाय माबा मोनसे खेंख्रा जाब्लानो पार्टी एंगारनाय बेयो BPF नि स्वभाब चरित्रखा रायजोफोर नोंसोर नुखादों दा खाम्फा बरगयारियाबोथ' फैज्रांनानैहाय थांफिननाय आरो चन्दन ब्रह्मआबो जोङो नुदों चन्दन ब्रह्म सारखौबो हाबफिनबाय होननानै जोङो खोनादों नाथाय आर'नाइ गानथ'वाखै आर'नाइखौबो हाबबायब्ला जुदि थाबैनो गानब्लानो जायो ना मा बुङो रायजोफोर कालसारावहाय दंमोन बिथाङा नाथाय बे समावहाय जोङो BPF आव थांफिनबाय होननानै खोनानो मोनदों आर'नाइ गाननाय नुवाखै ना बिथाङाबो बै धीरेन बर' बायदि उनावसो आर'नाइ गानगोन नामा रायजोफोर आं लाजिखांनाय मोनलायलाङो बर'फोरनि पलिटिक्सखौ नायनानै मिथिबायना रायजोफोर दानिया जोङो ससे खोनासंनोसै मा होनो खाम्फा बरगयारिनि लेक्सारखौ नोंथांमोनाबो खोनासं गणतान्त्रिक प्रक्रिया लाबोनानै बिटिसिआव रायजो जानाय बिभिन्न जाति गस्टिखौ खौसे खालामनानै जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो BPF दोलोखौ जोंनो जादों दा गेजेर समाव माखासे खारनाव एसे सम दस्रा दोलोआव थांनानै खामानि मावनाय जादोंमोन नाथाय जोङो BPF नि दैदेनगिरिफोरजों मोजां सम्पर्क लाखिनानै आरो हाग्रामा महिलानिखौ राजनितिक भाबै आरोबाव बोरैहाय बांसिन माने शक्तिशालि खालामनो बेखौ खालामनो थाखाय UPPL आव थांनाय जोङो गासैबो गिदिंनानै BPF दोलोआव आंनि समस्ति आंजों जाय बिथांमोनहा फैफादोंमोन बिथांमोनखौ मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय आरो दिनै प्रथम रानिखातायाव एराउन्ड 300 आरो क'क्राझाराव नै दा एराउन्ड दाहायबो 300सो जयेन जागासिनो दङ आरो बिदिनो दादगारि देवस्रि हायखाजरा जेसेबां दङ गासैखौबो लाबोफिनजोबनाय जागोन आरो नुदों जागायजेनबायानो मिस्टार खाम्फा बरगयारि सारनि लेक्सारा जागायजेनबायानो चिराङावहाय 17 बोसोर डिपुटि चिफ खामानि मावबोनानैहाय खाम्फा बरगयारि सारा चिरां जिल्लानि मानसिफोरनि थाखाय मा मावनानै होखो मात्र गावनि एरियाखौल' मावनानै होदों खोमा रायजो राजा नोंथांमोन चिरां होननानै गोलैयो बुङोब्ला जोंनि एरियानो चिरां जोब गासिबो बिनिनो एरियायाव गोलैजोबो गासिबो
अब्ला मा मावनानै होदों बामोनगावआवहाय सुद्द बसुमतारी दङ सुद्द बसुमतारीमोन बायदिया गावनि एरियाखौहाय बेसेबां डेभेलप खालामखो मा मावनानै होखो सिगां बेनिखायनो जोङो मानसि सायख'नानैहाय एमएलए सायख'नानै ला बे समावहाय एमएलए सायख'नांगौआ इउपिपिएल पार्टिनिफ्राय गासैखौबो गाव मोजाङै एमएलए सायख'नानै ला खाम्फा बरगयारिखौबो चिरां जिल्लायावहाय देरहाहोनायनि खाबुखौ दाहो रायजोफोर मिथिबायना बिसोर बायदि मानसियानो रायजो राजाखौहाय एक नाम्बार थगायग्रा जों फारसेथिं साननानै नायोब्ला ओरैनो देख देख नुखाबाय हाबहैज्रांनानैहाय फैफिननाय दिनै मा बाथ्रा बुंफैखो बिलाय लाजिदोंना लाजियाखै हा रायजोफोर दानिया ससे खोनासंबावदो बिपिएफनि सिएमनि फंनैसो बुंनाय राव रायजोफोर बेसेबां नलेज दङ बिपिएफनि सिएमआ खोनासं इंलिश बिलाक मैं इमान बुझी नापाওঁ तथापि ইয়াত কিবাবিলাক মই ভাল পাওঁ যি কথা আপুনি ভাল হওক বেয়া হওক বড়ো গানটো মই টোটেলি বুজি পাওঁ না আলচি লাগি যায় এই চব কথা বুজি পাই শুনিবলৈ ভাল নালাগে ভাল পাওঁ কিন্তু মই নুশুনো মেক্সিমাম ইংলিছ গানটোই শুনো মই মোবাইলত একদমবাৰে ৰক আৰু আপুনি যে কৈছে एसामिस मिडियानि सिगाङाव इंलिस रोङा बुजिया होननानै लानाया बेसेबां लासिंसिं आं दाउनाव दंखायोमोन बिथाङा एसेबां इंलिसबो रोङा हिन्दीयावबो एसेबां जाया दा बिथाङा मालायफोरनि साइडसो बियो सरकारखौ सालायो बेखौहाय जोङो रोखा नुनो मोनबाय दानिया ससे खोनासंदो अडिअ रेकर्ड 2 लाख राङाखौहाय सोर बायदिया मोनदों खोनासं रायजोफोर जों हरबावगोन आं मिथिबाय आसुरित मानसि माने फैसाया बिनानाव फैसाया नोंसोरबो मानिनांगौ बेखौ मिथिबाय मोजांनि थाखायनो बुंदों आंनि खोथाखौ मोजां खोनासं फैसाया आं हारसिं मोनजाया आं मोनथाइसे मोनजाया आं गोजौआव हरजोबनांगौ बुजिबाय आंनि सायाव गोजौ प्रेसार फैनानै दं बुस्थुआ खालामफ्लादोंमोन थारमाने नोंसोरो होमबा 2 लाख होफ्लादोंसो होमबा नोंसोरो फैसाया होफ्लानायसो होमबा बे चेकआ होमबा होफ्लानायसो जादों माबानिफ्राय सरकारा बिखौ ओरैनो होफ्लादों थारमाने हाग्रामाया नामा नोंसोरथ' 2 लाखनि भितराव मावनायावथ' आधा खालामगोन होननासो मावदोंमोन नोंसोरो ओमफ्राय दायो नोंसोरो मानो गासैखौबो लुगैजोबखो नोंसोर सज'ना सोर आं बेनि बिब' नङा गासिबो लुबैनो माने खोथाया जिउमानि जागोन हा जिउमाजों बुंखानाय सिगाङावनो हा खोथाया दा बेबायदि बुंहरबाय जाया जों चेक हरामोन ना जोङो बे बुस्थुखौ गोजौनिफ्राय डाइरेक्ट फैनाय बे प्राइमारिनिफ्राय फैनाय नङा बुजिबाय आरो जुदि प्राइमारिनिफ्राय मोनोबा बे बुस्थुआ बिसोर मोनखायामोन प्राइमारि लेभेलनिफ्राय मोनखाया नोङो बिटिसिआव 24 लाख मानसि दं 24 लाख 5000 मानसि मोननाया नोङो सानलाय सिन्था खालामलाय 5000 मानसिल' होदों ना बिटिसिआव नङा मावनाय समाव मोनसे बुंनानै लांबाय डकुमेन्टसखौ नङा लाङाखै फैनाय होनायाव नोंसोर लुगैजोबबाथ' जाया खामानिखौ सोरनि नामाव चेकआ फैदो सन्जिनानि नाम नोंसोरनो मावबाय दे आं मानिबाय हा आदा नोंसोरनो मावबाय आं मानिबाय दा सन्जिनानि नामाव 2 लाख मोननायनि बिहा दागो थाबाय नंगौना नङा बे 2 लाख मोननायनि दागोआव नोंसोरथ' फैसाखौ ओरैबायदि लांजोबनो नागिरदो बिदिथ' मोजां जायाखै बिदि खालामनायाथ' नोंनिया खोनासं आंनि खोथाखौ खोनासं नोङो आंनिफ्राय डिसिजन जागोन बुजिबाय हा बिदानाव आं बुंनाय बुस्थुखौ बेबायदि जुदि जायामोना जों बिनि नामखौनो हरा आरो सन्जुनानि नामखौ दानखाबगोन अलरेडि बे मानसिया लोमजादों होननानै अननानैसो हरगोन नोंसोरसो बानायदों बेबायदि खोथाखौथ' दा होनबा बोरै जानो नोङो मावनाय समायाव नोंसोर मोनसे होननानै लांबाय डकुमेन्टसखौ मावबाय दा जाना फैनानै नोंसोर एफा बेबायदि खालामनो नागिरबाथ' बिदि जाया नोंसोरथ' बिदि खालामनाया मोजां जायाखै आरो जिउमानि खोथाखौ जिउमायाबोथ' थगायदों मा थगायदों जिउमायाबोथ' 10,000 जादों बेखौथ' जों मोनाखै आंथ' मिथिया नों मोनाखै जानो हागौ खिन्थु बिनिफ्रायथ' आगोलनिफ्रायथ' लांदोंना 10,000खौ बेखौ अलरेडि लोमजादों बेखौबो नोंसोरो लांनो मोनामोन 10,000खौ लानो मोनामोन आं नोंजों नांलायनानै लाबोदों नांलायनायनि